माय न्यू ब्लॉग। मेरा चैनल पे आप लोग को स्वागत है। और लोगोफोर आं दिनैनि भिडिअ'आ माने आंकोल रिमालनि हाबा आरोना, थ' आं बेयाव थांनो नागिरदों आरोना। थ' आंनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। चलो लोगोफोर सफैबाय, आं दा थांसै। नै लोगोफोर आं हाबजेनलांबाय, ओमफ्राय आङो आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थादों, ओमफ्राय डेक'रेसनाबो जा मोजां खालामदों। नै नायलांबाय था, जा मानसिफोर दङमोन। लोगोफोर बियो रिमाल एक्टरनि फादार आरोना। लोगोफोर आङो माबा खैना गोदान दरा गोदानखौ माला नुहैगोन जादों एक्टर लाइखाय। आङो नायनो थाखाय बहुत एक्साइटेड। ओमफ्राय आङो नै सिङाव हाबबाय, बियानि सिङाव। डेक'रेसना जा मोजांखामोन आरोना, ओमफ्राय बिराद मानसिफोरबो दंमोन। बाहेराव बांद्रायबो गैयामोन, सिङाव माने अफार दंमोन आरोना। Sướng là nó phải tung lên thôi. नै आङो दरा खैनानो प्रेजेन्ट हैनो नागिरदों आरोना। नै लोगोफोर दरा खैनानो होबाय आङो। लोगोफोर आं सासे आब' एक्ट्रेस लोगो मोनदों। आब'आ नोंनि मुंखौ बुंना लादो। आंना mijingthibai। आं क्लास 3आव। नै लोगोफोर खैना दराखौ जा मोजां नुदों आरो जा मिलायसोदों। नै आंकोल रिमाला आरो नै आन्टि गोदाना जोबोद समायनाखा आरोना। डेक'रेसना नै फ्लावार्सखौ माबायदि बुजायदों, जा मोजां बुजायखादों आरो। फोरजों ओंखाम जानोसै। अमा बेदर जानोसै आं। अमा बेदर जायाबाथ' जाखाया। जोबोद गाज्रि। थास' बिसंबो दं। जायनि थास' बिसङा लाब्रा काजु गोथार जोबोद गोथाव संदों गासैखौबो, गासै मैगंखौबो। नै लोगोफोर आब' गिताश्री सिंगार, ओमफ्राय बे आब'नि बिमा बियो आन्टि संगिनानि हौवा आरोना। लोगोफोर आब' सासे लोगो मोनदों। आब' नोंनि मुंखौ होनना लादो। आंनि मुङा रिmal दाइमारि। आच्छा। ओमफ्राय बिनानावनि चेनेलखौहाय बयबो साबस्क्राइब खालामनानै हो, जा किउटखा। लोगोफोर आब'मोना जा समायना समायनाखा। नै लोगोफोर हाबायाव जोबोद मानसि जासोदोंमोन। खैना दराखौ लोगो हमसोदों नै मानसिफोरा।
Ini bunga kita Sri Ramsyari, ada ini bunga. Ani bunga kennocha Daimari. Acha. Aku logo मोननानै जोबोद मोजां मोनबाय. मोजां मोनदों. आंबो केन्डुश्रीखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों. नोंथांमोना मा बुंदों ya? चेनेलनि नामा? Kennocha Daimari. केन्डुश्री दैमारिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो. Thank you. Welcome. लोगोफोर बेबो उदालगुरिनि सासे एक्टर आरोना लोगोफोर आं आरो सासे लोगो मोनदों आबैया नोंनि मुंखौ बुंना लादो मुङा एबिलिना लोगोफोर आं आबैखौ लोगो मोनना जोबोद मोजां मोनबाय 네, 그냥 네? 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 나도 한국 와이프 한국인하고 있는 माने गिबि गिबियावनो अननाय मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय हाबानि थ्रयैनो आरो हाबा जानायनि फावैनो नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो रैमालनि हाबाखौबो ओरैबायदि मोजां मोनदों गोजोननाय मोनदों आरो लकेल दाउजों जाखांबाय दायो खेबसे बोथिसे उखैबा मोसा मोसा उखैबा खेबसे जालांबावगोन बायदि सानदों आं जाखागोन हाबानो फैदों नालाय जाखानांगोन नङा होमबा रायजोफोर दा रायजोफोरा जानानै लादो सोरबा जादो सोरबा जिरायथ'दो बेनिफ्राय दा फंबाय दामग्राफोरनि सिम आं बुंहरनि आरो आङो नोंथांमोनाबो मिथिगौ जिरानि बागै फुदुंनाय गान आरो माने तालखौ दामना होबानो जाबाय आरो माने दा एसे रायजोफोरखौ खोनासंनोसो थाखाय आं ओरैनो मा होनो फानि आरो खुदुमनायखौ खनखाथारो आङो थारमाने रोजाबनोसै दे
Ang gausok ko na iba, ang gausok na ako. Right, bagi mana kesan harmun dengar tu sini. Tamu perjalanan ini enggak. Amrai si minggu mana, amrai si lain ni minggu apa yang kita. Nentang meni siang, berkau kini awak negara ni menang ada. Ani saya dek sini bedong, di bedong. Ani sahabat di bedong. Di bawah bila nau, jadi bangi saya sarbe. Berjenggalai, kakak, mokligalai, berjenggalai, mokligalai, berjenggalai, mokligalai, angkau mimpi kakak, berjenggalai, kakak. Ini semua kami belum dasar gobat. Angkai bunga itu jo. Dalam rasanya berapa dan aku? Film ni deh. Bisani, Bodo, seni artis association ni apa kiri? Mwjang tidak kalam ni. Tidak kau silap kalam lagi deh. Angkai bunga. Tela kita mana ni? Beri macam ini apa? Naidw. Mandar bari ni mandar jiwa, jiwa terni barlai siri punya. Mandar bari ni mandar jiwa. जोबोद मोजां मोनबाय मोगथाङाव जानाय समायनाथार होनना बुंनो नाङा लोगोफोर सानाव दख'नाखौनो गानदोंमोन ओमफ्राय मोनावसो माने गस्ला फ्रक गानदों आरोना ओमफ्राय गाज्रि मोननाङा जिबनाव फार्स्ट टाइम आं एक्टरनि हाबा जाफेरबाय आरोना बेनो फार्स्ट टाइम आरोना आं बिराद लाकिलै लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय